खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फुंबिलि सोलोंसालि दारकुसियाव थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारिया दिनै मोजाङै मोजां जानानै थांबाय। बे थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारियाव खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय, जायगायावनो खन्थाइ लिरनाय बादायलायनाय आरो बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जायो। समाजारि बिजोङा लाइमोनफोरनि जिउ राहा दानायाव हेफाजाब होदों होआखै बे आयदाखौ लानानै बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनाय हाबाफारिया जादोंमोन। बे थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारिखौ मासिगिरि लानानै सामलायलांदोंमोन दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सानसुमा बर' बिथाङा। खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव सेथि बान्था मोननो हायो राहुल स्वर्गियारी आरो सोरजिला बर' बिथाङा। नैथि बान्थाखौ मोननो हायो बैद्यनाथ बर' आरो थामथि बान्थाखौ मोननो हायो समायना ब्रह्म। जायगायावनो खन्थाइ लिरनाय बादायलायनायाव सेथि बान्था मोननो हायो बिशाल बर', नैथि बान्था मोननो हायो राहुल स्वर्गियारी आरो थामथि बान्थाखौ मोननो हायो अनसुमा दैमारी बिथांमोना। बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनायाव सेथि बान्था मोननो हायो राहुल स्वर्गियारी, नैथि बान्था मोननो हायो सुभाष बर' आरो थामथि बान्थाखौ मोननो हायो सुमि बसुमतारिया। बे हाबाफारियाव बिजिरगिरि महरै बाहागो लाफैदोंमोन गागि थुनलाइगिरि बि सुनिल फोरोंगिरि जिन्टु बर' आरो रबेन बर' बिथांमोना। बान्था राननाय हाबाफारियाव आलासि महरै नुजाथिफैदोंमोन बाक्सा जिल्ला एबसुनि थुनलाइयारि नेहाथारि मिथिंगा राजा बसुमतारी, बुंथिगिरि बानेश्वर नार्जारी, लोगो गाहाय नेहाथारि फुकन दैमारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि जिबन जिउ बसुमतारी आरो रां लाथुमगिरि बिरखां बर' बिथांमोना। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावनो हादोंमोन दारकुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि रबिराम बर', दारकुसि बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि गबिन्द बर', नेहाथारि मणिकान्त दैमारी, समाज सिबियारि करुणा कन्त बसुमतारी बिथांमोना। मख'नो गोनांदि दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समफोरावबो थुनलाइयारि बादायलायनाय, हारिमुवारि बादायलायनाय आरो गुबुन गुबुन आयदाफारिखौ लानानै बादायलायनाय बानजायबोबाय थादों। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।